साहस गोनां हाबा मावदों मोहाम्मद मानिया दुर्गा फुजानि दशमी सानखालि बेंगल जलपाइगुरि माल दैमायाव हरखाब गिख्रंथाव दैबाना सोमजिदोंमोन। बे गिख्रंथाव दैबाना सोमजिनायाव मोहाम्मद मानिया मोनसे सोमोनांथाव हाबा मावना दिन्थिदों। नोंथाङा नुदों जानांगौ माबायदि दैनि दाहारजों दशमीयाव थांनाय सुबुंफोरा गिख्रंथावै बुख्रांजादोंमोन। बेबायदि गिख्रंथाव थासारिनि समावनो दैयाव बारसोम हरदोंमोन सासे सुबुङा। गावखौ जेबो साना हसिया गावखौ रैखा मोनहोनायनि अनगायै दै दाहारावसो बारसोम हरदोंमोन बे सुबुङा। बे गिख्रंथाव जाथाय जानायजों सा-8 सुबुङा दैनि दाहारजों बुसोमजाना अबथिरा जिउ गोमानांदोंमोन, लोगोसे गोबाङानो जोखोमबो जादोंमोन। बेबायदि गिख्रंथाव थासारियावनो सावगारियाव नुनाय सुबुङा गावखौ सानाबालानो दैनि दाहाराव बारसोमना माखासे सुबुंनि जिउखौ रैखा मोनहोनो हादों आरो बे सुबुंनि मुङानो जादों मोहाम्मद मानि। बेबायदि गिख्रंथाव हरखाब दैबाना जानाय जाथाया केमेरायाव रेकर्ड जायामोनब्ला नोंथाङाबो फोथायनाय नङामोन। नाथाय बेबायदि गिख्रंथाव थासारियावबो मोहाम्मद मानिया दैयाव बारसोमनानै सा-10 सुबुंफोरनि जिउखौ रैखा खालामनो हायो। थारैनो साहस गोनां हाबा मावदों मोहाम्मद मानिया। नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, एएअ, एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव एमबिए आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं
आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेयार पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि SSC GDनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा र'ड, गलपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 700-226-133 9101-536360 700-226-133 9101536360